Gohpur जों न' सावजेननाया जाबाय आदियाबो सावजादोंमोन नामा? आंबो सावजेननाय बे समाव क्लास 8 आव क्लास 8 आव आरो रमान दामिखौ आं मोनबोनाय मानसि रमाना आङो माने माबायाव धेमाजियाव दङमोन नारजिया मा दै ब्रुब्रुलै संख्रि होआखै नामा? गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे गोदान ब्लगआव आं सायखं नै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय माने खिचड़ी संनो आंखौ एसे बुंनायखाय थिननायखाय माने आं दा खिचड़ी संनो नागिरदों आरो ना नालांबाय थाबानो जाबाय नैबेयावहायनो दा खिचड़ीखौ संगोन नैबेयावहायनो माने संनो रेडि जाबाय दा नोंथांमोन नैबे आयं लाहानावनो माने दायो खिचड़ीखौ संनो रेडि थावखौ होदो दे होदो थावखौ होदो ओइ नै थावा ओइ नै थावा होदो दायो जानाय थावखौ होबाय खिचड़ी संनायावथ' बहुद बुस्थु नांगौना फारसेनिफ्राय नांजोबगौ जायो ओमफ्राय दा माने गोथाव जायो जाया दाहाय रायजोफोरनिफ्राय खबर मोनबासो मोनथिसिगोन आरो ना थावा होबाव एसे होबाव थावा हो गोदोनि स्टाइल रायजोफोर माने बनजोंसो संदों इनिफ्राय माने दानियाथ' बनजों संनाया बिराद खम जाबाय माने गेसावसो सङो नालाय खालिसेल' आरो ना नोंथांमोन ओमफ्राय दा माने बनजोंहाय संनायनि गोथावआनो माने आलादा जायो आरो ना मजायानो बेलेग जायो बननि गोथावआनो बेलेग जायो दा माने मानसिफ्रा गेसनि संनायखौ जायै जायै उदै देरजोब्बाय उदैया गिदिर जाजोब्बाय मानसिफ्रा माने थाबायनो बिराद खस्थ' मोनग्रा जाबाय दाना उदैफ्रा गिदिर जाजोब्बाय माने गेसनिखौ जायै ओमफ्राय दा दिनै माने बनजोंहाय एकदम खिचड़ीखौ संनो बिराद खस्थ' मोनदों खिन्थु बनजों नै उखुन्दैया मेगनावल' हाबफैयो नै अरानो जोङाखै नै नोंथांमोन बिराद खस्थ' बनजों होमबाबो माने बननि गोथावआनो आलादा जायोना मजा जायो बननि गोथावआ नंगौना नङा आदै बननि गोथावआ माबायदि जायो आदै साबसिन मजा गेसनि जायै मानसिफ्रा उदै देरजोब्बाय ना गेसाव संनायखौ जायै गेसाव संनाया 1 घन्टाजों मोननो गोनां आधा घन्टाजों मोनजोबो गोदोनि मानसिफ्रा साइकेलखौ माने सोरांबानो गारि मटर गैयामोन नालाय साइकेलजों थांलाय फैलाय खालामो देहाफ्राबो फिट फ्राट थायोमोन दानि मानसिफ्रा खिन्थु साइकेल सालायनो थाखाय बहा थाङो जिम हलावसो थाङो जिम हलाव थांनानै साइकेल सालायहैयो आरो नोंथांमोन एकदम माने मा बुंबावनो दानि मानसिफोरखौ ओरैबायदि माने बाग्रा जाबाय दानि नैबे जुगनि मानसिफ्रा ओरैबायदि माने बायोलै आंबोथ' ओरैबायदि बायो माने साननाया आंना बिराद गिदिर खिन्थु नोंथांमोन उन्दुनानै साननाया बिराद गिदिर खिन्थु जाहैया जेरावबो जाहैया बानाय हुदाया मा मोनसेथाय बे बानायखौ मोनोब्ला आङो गाफ्लेजोबगौमोन आङो बे बानाय हुदाखौ मोनोब्ला थावखौ दायो गुदुं खालामग्रोना लानोसै र' नोंथांमोन नैबे सानावनो हो बानलु गोराना हो बानलु गोराना होबाव गासिखौबो होखाजोब्बाय दायो माने जा होनांगौ दं खिचड़ीयावहाय 2 hours later आदैया नै बन लाना फैलायबाय बनावहाय संनायनि गोथावआनो बेलेग जायोनो ओंखायनो बनावनो लागायबाय गेस टेस गैया बनाव संनानै जानायनि गोथाव माने मजायानो बेलेग नालाय बेनिखायनो माने बनावनो गेस टेस गैया दै बिदि जेबो माने गेस टेस लाबोनायबो जायाखै बनावनो लागायगासिनो दं संनाया खस्थ' मोनदों आरो उखुन्दैजों नै दायो माने दैया एसे नांबावगौ आरो रानजोबबानो जासिगोन आरो खिचड़ीया मोनसिगोन आरो संख्रिखौ एसे नागिरलाय लाबो माबाखौ प्लेटआ आखिथों सोबाय दे आं नायनानै नोंनो होदो संख्रिखौ जै बर' हारि नै सुवाबिनखौ मोनसिला दे जागोन दे जै बर' हारि दे आदै एसे फोरमायलाय संख्रि नांबावगौ हो नों होदो एसे औ होलाय नायनानै हो संख्रि एसे खम जादोंनो जानायाथ' माने एसे जाहांबाय दा एकदम जानाया जाजोबखाबाय दा रायजोफ्रा मा कमेन्ट होयो जानानै मानसिफ्रा आरो सेकेन्ड टाइम नायबावगोन दा खेनसे नायबावदो आरिया संख्रिखौ
खेनसे नायबावदा दे फोगानसै एसे ना होलाय आदै दे फुदुलि दानि आदै नायसैलाय ब्रा निरुनि खालामसैलां र' खोस्लियाबो बोरैबालै फैयाखै दे जायो दे जादों नायदोलाय एबार कमेन्ट होदोलाय नायनानै माबायदि जादों आरो इसे नांबावगौ संख्रिया इसे नांबावगौ ने आदैनाव माने गोदोनि बिराद हिस्टरि दं दै नोंथांमोनजों मालाबा शेयार खालामलायगोन र' मोजां बानायगोन आदैनाव बिराद हिस्टरि दं माने गोदोनि आदैयाबो माने गोदो गुफुरावहाय माने बिदि हारसाफोरजोंहाय न' सावलायनाय माबानाय बिदि साहित्य सभानि माने एकदम माने बिराद हिस्टरि दं आदैनाव नैबे आदैनाव माने एकदम माने आदैनिफ्राय माने हिस्टरिखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायगोन र' आदैया माने नैबे जोंनि गामिजोंनो नांजाबनाय गामिनि आरोना जोंनाथ' हाबा हुखा गासिबो ज' बेनिफ्राय माने जोंनिया मन्दिरफ्राबो ज' ओमफ्राय माने आदैनाव गोदोनि बिदिनो माने हारसाफोरजों न' सावजानाय एनडिपिफोरनि मानि बिदि माने आदैया गोदोनि हिस्टरिफोरखौ मिथियो नालाय ओमफ्राय दा नोंथांमोनजों शेयार खालामलायगोन दै साननैसो उनाव मोजां भिडिअ लाबोगोन र' आदैनिफ्राय आदै गोदोनि हिस्टरिफोरखौ एसे फोरमायबानो जाबाय साननैसो उनावहाय दै जागोन आदै जागोन ओरैनो नोङो मा हिस्टरिखौ माने गोसोआव दङ स्टार्टिं माने जोंनि आबसुनि आन्दलनिफ्राय सावरायगोन आं 1996 सननि 1985 निफ्राय आं सावरायगोन 1985 निफ्राय बा होनबाथ' बेसेबां फुराना ने नोंथांमोन ओमफ्राय ओरै माने गुफुराव न' सावजानाय मानाय बेफोरो बे गहपुराव न' सावजानाया जाबाय आदैयाबो सावजादोंमोन नामा आंबो सावजानाय बे समाव क्लास 8आव क्लास 8आव आरो रमान दामिखौ आं मोनबोनाय मानसि रमाना आङो माने माबायाव धेमाजियाव दङमोन धेमाजियाव जा 1986आव 1952 सनाव माने 1952आव ओइ जेनाखि जोंनि बड' साहित्य सभानि माबा ओरै देबनागिरिनि डिमान्डमोन बेयाव दा 16 नभेम्बर सिक्सटि मोनदों बे 16 नभेम्बर सिक्सटि मोननायनि उनाव जोङो 1952 नि 16 नभेम्बरनिफ्राय जोङो 1953 आव जोङो माबाखौ फरायजेनदों आरो जोङो बर' माने जोङो बर' मिडियामाव फरायजेनदों बर' मिडियाम फरायदों होमबाथ' आदैनिफ्राय आङो नेक्स्ट भिडिअ'आवहाय गासिखौबो एसे मिथिनो नाजागोन दै आदै नाजानांगोन नोंनि हिस्टरिफोरखौ एसे फोरमानबो लानांगोन आरो फोरमानखौ आं होगोन दे सिन्था गैया दे आदै जोंथ' दिनै माने मोनसे खामानियावसो दं नालाय उनावहाय मोजाङै माने लाफिनसै दे आदै दे आदै सना दे जाथोंसै दैया मोनफैबाय दैखौ इयाव इथिं दोननाङा थिखोनानै थ' नोंथांमोन जोङो माने दा मोनसे न'खरावहायसो माने फिसा माने बिदिनो मराकास दं नालाय मानसि थैनाय ओमफ्राय दा माने खिसि संगासिनो दं मोनसे न'खरावसो दं नालाय ओमफ्राय आदैखौ लोगो मोननानै माने आदैयाथ' ओरैबायदि माने हिस्टरि बेनाव हाबनानै दंजोबो नोंथांमोनजों शेयार खालामलायगोन दै मोजाङै माने हिस्टरि लाना फैगोन नोंथांमोना बयबो एसे नायब्लानो जाबाय ना बिदिब्ला दायो खिसिया मोननो रेडि जासिगोनानो नै जाबायानो नै दायो 72 hours later थ' लोगोफोर बरिया मोनबायलै खिस्रिया नोंथांमोन लोगोफोर जानांगौल'सै नै बरिया जाबाय आरोना दायो मस जानांगौल'सै दायो बरिया जानोसै जिरायनानै बाब गन्थं हाबसोलायगोन दा मानसिफ्रा जानाया खिन्थु आंसो बुंदों आरोना दा मानसिफ्रा जानानै मा कमेन्ट होयो एसे खोनासंसै दै मानसिफोरनिफ्राय मोननायाथ' बरिया मोनबाय दायो माने जानांगौल'सै नै नायनो हागोन नोंथांमोन खोबदो थालिर बिलाइजों खोबनानै दोन ओइथिं थालिर बिलाइ माबाखौ फोनांनाङालै बेयाव जागोन दे दायो बरिया थालिर बिलाइजों खोबनानै दोनथ'बाय दा दसे उनावहाय माने जानोसैबा एसे देखायनोसैलाय नोंथांमोननो ने नोंथांमोन 11 minutes later खिचड़िखौ दायो जानो रेडि नोंथांमोन लाबोबाय आं नै एसे जानानै माने संख्रिफ्रा बोरै जाखोथाय नारजिया मा दैब्रुब्रुलै संख्रि होआखै नामा नारजिया इयो दैब्रुब्रु जादों संख्रि होआखै ना बावबाय नामाथाय नोंथांमोनाबो खिचड़ि संनोबा आंखौ लेंहरनो हागोन दे खाथि खालायाव माने सोरहाबाफोर जुदि खिचड़ि संनोब्ला आंखौ लेंहरबानो जाबाय थांगोन नोंथांमोन खिचड़ि संनो
ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला दे नोंथांमोन ओमफ्राय माने आङो नोंथांमोननि सिगाङाव नैबे आदैखौथ' देखायखाबायना आदैनाव ओरैबायदि माने हिस्ट'रि दङ माने गोदोनि माने हिस्ट'रिफोर ओमफ्राय बे आदैनिफ्राय माखासे खोथाफोरखौ उनावहाय मोनथिनानै लानोसै ना लोगोफोर उनावहाय नुगोन नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि